Ini yang dulunya ada tuh, 1,20,000 টাকা মাথা খান। Same case. Same case. Request dibuat di nama IRS mungkin apa yang mengerti itu delivery mo masih apa jadi itu tentang nomor delivery even mohon tuh bosnya ini hospital dan corona state hospital corona itu sudah abang di kita jadi जों दिनै खेरेंबार हस्पिटालाव सफैजाक जोंनि कलिग जोंनि भायुं डाक्टर सुमन लायथांनाय दालसा दालनै बिसोर बिनि सिगां खामानिया दंमोन आगरतलाव ट्रिटमेन्टनि परे बिनि रुगि आइडेन्टिफाइ खा बुलबुलादार स्टोन बायथागो डॉक्टर मीनाल ने आंनो रहका आरो आइडेन्टिफाइ खा स्टोन नामदाखा आरो यागलो ऑपरेशन खाने नांगमानि बागै दिनै खुङो बिनि ऑपरेशन माने यागलो जों दिनै जोंनि खुमुलुंनि त्रिपुरानि जत ककना थांनाय रक लालबिदाल चेनेलनि रिपर्टार्सआव जों दिनै फायनाय फैगा जोंनि खुमुलुं प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्टबो दङ याव केशियारबो दङ खुमुलुं प्रेस क्लाबनिबो खाख्दै जों दाखक सुमन अबहाय जरा खामानि जराबो जों किसा फाइनान्शियल हेल्प बखलायगा दायावबो एसुरेन्स खायगा बसखांनि जराबो जे फार्दार ट्रिटमेन्ट खाने नांखांखे फादार हासायाव थांनांमानियाबो जों खुमुलुं प्रेस क्लाब फाइनान्शियल हेल्प खायनाय नांखांखे जों आईसीए डिपार्टमेन्ट बेकक साबै जे फाइनान्शियल हेल्प स्कीम दंमोन स्कीम दै बनो जुबासो खानायनि बागै जों बसखांबो साखारनो हानाय जोंबो हायकेनो त्रिपुरा हासानि जत ककमा थांनाय रक नरकनिबो बाहाय प्रब्लेम जों शेयार खायदि जों बाहायकेबो टिकेनो जुबासो खालायमान जों बसखांनि जरा नायनाय प्रेस क्लाबनि खाख्दै एसे हाबानि खाख्दै जे स्टेट हाबानि खाख्दैबो तेव बाहायकेनो पाइथागो चिनि ताकु ओ खेरेंबार हस्पिटालनि MOIC इंचार्ज डॉक्टर परेंद्र नबगनो हामबाय मारगो ताकु सुमन ऑपरेशन खायनानै बिनि नांगौनि जुबासो खामानि